नैबे जाहैबाय गांसे आर'नाइ आर'नाइनि मुल्यखौ होनो रोङाखै रावबो मिथिबायना दिनै सासे बर' हिन्जाव लानानै फैदों माने बर' हिन्जाव हाबा जाखानाय बेबो माने गथ' दंखायो जायनि हौवायाहाय बेंगलराव थांनानै हाबा जाहैदोंमोन फै गथ'खौ लाथ' कर কি করছিল তো এইটো ক ইয়াক আনিছিল মোৰ ভুল হ'ল আৰু বাচ্চা আছে ইয়াৰ লাইফৰ নকৰাৰ কোন মাইকী হয় बर' হয় নহয় বৰ হয় তই খুমা খুজা মহিম স্যার खुलुमबाय गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैया दिनै मोनसे आपडेटनि सायाव भिडिअ लाना फैलायबाय बर' हिन्जावनि आरो मुस्लिम सेंग्रानि दा जाथाया ओरैबायदि जाहैबाय आङो सिगांनिफ्रायनो भिडिअखौ होगासिनो दोङो खायफा मोजां जाबाय बर' हिन्जावफोरा नाथाय खायफाया मोजां जायाखै बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बर' हिन्जावफोरा नुनाय बायदि गथ' सासे दंखायो दा बे हिन्जावा बांगाल हौवाजों माने मुस्लिम दै बेजों खारसनहैदों हमजादोंबो दा ओरैबायदि बर' हौवाफोरा माबा अननो रोङा नामा बर'फोरनो थाखा फैसा गैया नामा थाखा फैसाजों जेबो लोब्बा गैया निजानि लाइफनि बागै नायनांगोन माबा मोनसे बुस्थु गोमादों माबा मोनसे बुस्थुआ बायदों बायनो हागोन नाथाय मानसिनि सन्मानखौ मालाबा बायनो हाया दिनै सन्मान जादोंबा मानसिया नोंखौ थैनायलागै नोंनि मोनसे जाथाय जादोंमोन बेफोरबायदि जाथायखौ नोंखौ सानसे समाव बुंखांफिननो हागौ मानसिया माबा मोनसे गोमाबा बायनो हायो माबा मोनसे जाबा बायनो हायो नाथाय मानसिनि सन्मानखौ नों मालाबाबो बायनो हाया सन्माना हानि जायोब्ला ओरैबायदि नोंखौ मानसिया मुगैगोन जे मोनसे समावबो नोङो ओरैबायदि जादोंमोन होननानै नोंखौ मुगैगोन बे मानसिया गाज्रि होननानै नोंखौ जेराव थाङो नोंनि इयुननि थाखाय नोंथ' साननो नाङा नोंनि फिसाला फिसाजोफोरनि थाखाय सान नोंसा बिमा बिफाया बिदिमोनलै उमुगाव ओरैबायदि जानायमोन बेफोरबायदि जाथाया मोनसे जानानै फैगोन लासैनो दा बेनिखायनो मानसिया मान सन्मानखौ हानि माने खालामना लायो दा बेनो जोंनि बर' हिन्जावफोरा बुजिला खालि मुस्लिम सेंग्रा नांगौ बिसोरनो खालि मुस्लिम सेंग्रा दा मुस्लिम सेंग्राखौदि नोंथांमोना मोनथियाखै बहा लांदों बेंगलरफोराव लांनानै बुथारगासिनो मुस्लिम सेंग्राफोरा बेखौ गिनाय गैया माने गावनि जिउखौ नोङो दान होनोसो थाङो नामा मुस्लिमफोरनो नुगोना नुवाखै दा आङो बिदि भिडिअ बानायबा बर' हिन्जावफोरा सोरबा बुंफैगोनसो गासिबो बिदि सेम नङालै ब्रादार जोंनि मथे सलायगोन नोंलाय मा जादों बैफोरबायदि बाथ्रा बुंफायो बेनिखायनो जोङो बानायनोबो गोसो जाया अब्ला नोंथांमोननि गोसो होननानै बेफोरबायदि उल्टा कमेन्ट होग्रा मानसि दङ दा बेफोरबायदि उल्टा कमेन्ट होग्राया माने गावनि जिउखौ माने बिसोरनो दान हैनो लुगैनाय आरोना बेखौनो बुङो जोङो उल्टा कमेन्ट होग्राया बिनो गावनि जिउखौ मुस्लिमफोरनो दान हैनाय दा बुजिनानै ला सासे सिख्लाया गावनि थाखाय गावनि माबानि थाखाय लाइफनि थाखाय गोबां फिसानिफ्रायनो देरनायालागै माबा खालामनो गोनां जायो गावनि गोसोखौ हमथानानै सोलिनो गोनां जायो सिख्ला मानसियाल' नङा सेंग्रा मानसियाबो माबा समाव माबा मोनसे जाबुयो सेंग्राफोराबो नंगौना नङा बे गोसोखौ हमथानो हाब्लासो नोङो मानसिया साक्सेसबो जानो हागोन उनाव गोसोखौ हमथानो हायाब्ला नों साक्सेसबो जानो हानाय नङा मालाबाबो हाया थिग बिदिनो जोंहा आं बांद्राय बुंला नंगौना नङा लोगोफोर बांद्राय बुंला आङो दा नै मैदोम ब्रादारा मोनसे भिडिअ होदों बेनिनो बे बांगालखौ हमबाय जोंनि आरनाइ लाबावलायदोसो माने दा गोदै उनाव बर' हाबा जाखांनानै सोरखौबा फुथारनाय सोरखौबा होना हरनाय बै बर' हिन्जावफोरा होना हरजानानै जों बर' सेंग्राफोरखौसो लाफायफिनो जोंनि बर' सेंग्राफोरखौ बरबाद खालामफिनो बिसोरो बांगाल हौवाजों होना हरजाबाय ओमफ्राय जोंनि बे बर' आसामाव फैनानै जोंनि बर' सेंग्राफोरखौ बिसोरो बरबाद लाफायजोबो अब्ला साननानै नाय दा सानैसो सिख्लाफोरा आंनि सिगाङाव कमेन्टआव बुंहरो नों थिगखौनो बुंदोंमोन दा जोङो दा हारसा बांगालजों हाबा जानानै होना हरजाबाय गथ' सानै साथाम आंहा गथ' सानै दोङो होना हरजाबाय होनना बुङो अब्ला बेखौ साननानै मानो सिगाङाव सानना नायासै आरो सोरबाथ' गथ'खौ गारनानै खारबावैसो बेफोरथ' आरो बिमा जानो हाया मालाबा बिमा जानो हाया गथ'नि बिमा साननो नाङा बेफोरो जुनादसो दा आं बांद्राय बुंला नङा लोगोफोर दा नायग्रोनानै ला मैदोमा हमबाय ब्रादारा दा मोजां नांबाय बेफोरबायदिनो हमनानै एकदम सेफटि खालामनांगोन जोंनि बर' हिन्जावफोरखौ दा बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय दोङो कमेन्ट खालाम थेंक इउ स' माच दाख्लै बय आंखौ तामुलपुराव सासे नङा साथाम मानसिया लोगो मोन्दों बेरायनो फैदोंमोननो बरिया आंखौ माथो होदो हेन्डसेक लादो थेंक इउ स' माच बेफोरबायदिनो नोंथांमोना जुदि सिनायोब्ला आंखौ माथो होब्लानो जाबाय दै गाज्रि मोननाङा बबेबा नुयोब्ला माथो होब्लानो जाबाय दाख्लैबो साथाम मानसि लोगो मोनदों तामुलपुराव आंनो साहा दौना हरलायलायदो फेन बिथोरो बिथांमोना थेंक इउ स' माच नोंथांमोननि सेराव बिदिनो माथो होब्लानो जाबाय साहादो गय आंखौ जाहोना हरलायलायदों लोगोफ्रा दे जागोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय नैबे गांसे आर'नाइ नैबे जाहैबाय गांसे
आर'नाइनि मुल्यखौ होनो रोङाखै रावबो मिथिबायना दिनै सासे बर' हिन्जाव लानानै फैदों माने बर' हिन्जाव हाबा जाखानाय बेयो माने गथ' दंखायो जायनि हौवायाहाय बेंगलराव थांनानै हाबा जाहैदोंमोन फै गथ'खौ लाथ' ओरै फै गथ'खौ लाथ' ओरै फै जाय हिन्जावा नै बर' हिन्जाव नैबे जाहैबाय सासे बांगाल मिथिबायना सासे बांगालियो नैबे जाहैबाय सासे बांगाल नैबे जाहैबाय बांगाल लांदो दे जाबाय खोनासं रायजो नोंथांमोन जाबाय नैबे जाहैबाय बांगाल हौवा माने सासे मिया मानसि नै जोंनि बर' हिन्जावखौ लानानै फैदोंमोन माने बिनि हौवायाहाय बेंगलरावहाय खामानि मावनो थाहैदोंमोन माने दिनै बिसिनि थाखाय फिसानि थाखाय बेंगलराव खामानि मावनो थाहैदोंमोन खिन्थु बै हिन्जावा मा खालामदों इन्सटाग्रामाव लोगो जानानै इन्सटाग्रामाव लोगो जानानैहाय नैबे बांगाल हौवाजोंहाय गुवाहाटियावहाय मोनसे जायगायाव आं नामखौ लाया गुवाहाटि मोनसे जायगायाव फैदोंमोन बिसोरो जमा बेरायनो होननानै बै समाव आङो बिसोरखौ सोंनाय जादोंमोन कि नोङो बे नोंनि हौवा नामा होननानै सासे बांगाला नोंनि माबोरै हौवा जानो हाखो अब्ला सालिजारि सोंनायाव ओंखारबाय बिनि हौवायाहाय जाहैबाय बेंगलराव खामानि मावनो थाङो माने दिनै गथ'खौ नायगासिनो बिसिखौ नायगासिनो खिन्थु नैबे हिन्जावा जाहैबाय नैबे सासे बांगाल हौवाजोंहाय माने लाइन लाबाय दङ गुवाहाटि सिटियावहाय थानो होननानै फैबाय सानैजों बेरायफैबाय बै समाव ग्रोब ग्राब मैदोमा लोगो मोननानै बिसोरखौ सालिजारि सोंनायावहाय दिनै नै बिसोर बिसोरो फासिबाय माने जोंनि बर' हिन्जावा फासिबाय नै बिजों फासिबाय बेखायनो आं गुरै खावलायदों जोंनि बर' हिन्जावा जाहाथे खैफोदाव दा गोलैथों बहाबा बुथारनानै दा दोनजाथों बहाबा नालायाव सोनानै दा दोनजाथों आं बेखौ साननानै दिनै आङो बिथांखौ हमदों बुजायदों जाहाथे जोंनि बर' हिन्जावजों लाइन दाला नोङो सोरबा बेलेग जाथिजों लायोब्लाबो जोंनि बर' हिन्जावजों लाइन दाला जाहाथे दिनै गथ' दंखायो जाहाथे जोंनि गावनि बिसि फिसाय दंखायो गासिबो दंखाजोबो न'खर दंखायो बेनिखायनो आं होनबाय थादों जाहाथे नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि दाजाथों तই কি এফালে ওচৰত আমাৰ বৰ মাইকী পঠাইছিল নাই তোক পঠাইছিল নাই তাৰপিছত আজি কাৰ লগত ধৰা পৰিছে মোৰ লগত ধৰা পৰিছে নাই ক'ত ধৰা পৰিছে আইচপিডি ধৰা পৰিছে না হা তই নেক্সট টাইম এনেকৈ কৰিবি নেকি কৰিবি নাই হা তুমি যোনটো মাইকীক পঠাইছিলা তাৰ হাজবেণ্ড আছে নাই তাৰ গিৰিয়েক আছে নাই আছে তাৰ বাচ্চা আছে নাই তাৰ বাচ্চা আছে নে নাই তই সেইটো আগতে তই গম পাইছিল নাই হা তই জানি বুজি কিয় আনছা তই জানি বুজি কিয় আনছা হা কিয় আনছা তই হা জানি বুজি আনছা নাই এইটো কক জানি বুজি আনছা নাই এইটো কক বৰ মাইকীক জানি বুজি আনছা নাই এইটো কক আনছা না নেক্সট টাইম এনেকা ভুল কৰিবি নেকি বৰ মাইকীৰ লগত এনেকা কাম কৰিবি নাকি কৰিবি নেকি কমা খোজা উঠা সব লেডিজ কৰ কি কৰিছিলা তই এইটো ক ইয়াক আনিছিলো মোৰ ভুল হ'ল আৰু বাচ্চা আছে ইয়াৰ লাইফত নকৰাৰ কোন মাইকী হয় বৰ হয় নহয় বড় হয় তই ক্ষমা খোজা মহুল স্যার আৰু মই ক্ষমা খোজা জলদি খুজিলো মই ৰাজহুৱা কৰিলো আৰু নকৰাৰ গীতা জীৱনত কৰিবা আৰু কাম কৰিবি আৰু বৰ মাইকীৰ লগত লাইন কৰিবা বৰ ছোৱালীৰ লগত লাইন মাৰিবা তই মিয়া হয় নহয় এইটো কক হা তই অসমীয়া কি নাম নিজু আলি নিতু আলি আলি মানুহ হয় তই হা অসমীয়া মুছলিম চুদুৰ ভাই তাৰপিছত বৰ মাইকী লাইন কৰিবি আজিৰ পৰা আৰু কৰিবি না ৰাইজৰ नोंथांमोन ओरै नायनो हागोन नोंथांमोनहा आङो हमबाय दिनै आङो बुबायबो खिन्थु लाइफआवहाय आरो बर' हिन्जावखौ आं देखायगोन मोनथिबाय माबा मोनसे आङो होथेनानै होगोन माने मान सनमाननि खोथा दङ ओंखायनो आङो हिन्जाव मोनसेखौ होथेनानै होगोन होमब्लाबो नै बिनि मोखांखौ नुगोन आङो दायो बिसोरखौ आङो बालाजियाव हमनानै लाबोदों बालाजि माने ओरै बारनानैमोन मोनसे साइडआव एरियासो माने बुस्थुखौ आं एसे सानैखौ नुनाय लोगो लोगोनो आङो हमबाय मानो होनोबा माने खोथाया जाहैबाय मा बियो माने जोंनि बर' हिन्जावखौ लानानै फैदोंमोन गथ' गथाय दंखायो माने सालदे नैबे आर'नाइखौ लानानै फैफ्लादोंमोन जाहाथे बियो आंनि हिन्जाव होननाय बायदि खिन्थु जोङो नायबानो मोनथियो मानसिफोरखौ जों नायबानो मोनथियो सोर माबायदि मानसि नैबे आर'नाइखौ बिराद माने बियो नेग्लेक्ट खालामदों बेखायनो आं होनदों তোর এইটো আরনাইটো নাথাকে ভাই এইটো আরনাইছে হৈছে যে বড়ৰ এইটো আরনাই হৈছে বড়ৰ হয় না তই মুছলিম হয় না তই লবি এইটো নহয় কিন্তু তোৰ বড় মাইকী আনি পিনি যে সেই আরনাইটো ডিঙিত লৈ পিনি যে তই লেভেলত মোৰ মাইকী নিচিনা যে আনিবি তই তোক ধৰাৰ লগে লগে তোক সুধিছিল না তোক কোন হয় বুলি সুধিছিল নাই তই কি কৈছিলা
কি কৈছিলা তই हा ब বুলি কৈছা মানে आंनि बाजै होननानै बुंदोंमोन बियो थगायदों हिनजावखौ सोंबा हिनजाव होनो आंनि गुमै होननानै थगायो मिथिबायना सानैबो खिलिमिलि बेवहायनो आङो हमनो मोनबाय जे सानैजों माबा मोनसे गोरोन्थि दङ दा बेखायनो आङो हमबाय हमनानैथ' सास्ति होबायानो नेक्स्ट टाइमावबो तय नेक्स्ट टाइम करबि नाकि एथ' काम कर हा दाथ' आं बिसोरखौ हरफाखाया दायो आंनि बिसिनि बिमा बिसिनि बिफा लेंहरजोबनानैसो सिजिल खालामनानैसो हरगोन आं थानायाव हर नङाबा माने थानायाव हरबाय नङाबा गावनि बिमा बिफा गावसिनि गामिनि सोर आं बेखौसो हरगोन माने बुजिबायना जाबाय